खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 8 मार्च सनिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं भाग्यश्री बसुमतारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। माबा मोनसे हाबा मावनायाव गुबुननि मदद मोननो हागौ। गोजौ फारसे दावगालांनो हागोन। वृष राशि। सानै हयै हाबा मावाब्ला गोबां रां खहा जानो हागौ। गोसोखौ गाज्रि मोनबाय थागोन। मिथुन राशि। गोबाव समनिफ्रायनो आसा खालामना थानाय खामानिया जाफुंगोन। रंजा खुसिनि सान जागोन। कर्कट राशि। गावनि सांग्रांथि गैयैयावनो धोन दौलतआ जोबस्रांलांनो हागौ। गोबां दुखु जारला सहायनांगोन। सिंह राशि। नोंथाङा जिरायना आरामै थानो गोसो जानाय नङा। गोबां रांखावरि बुथुमनायाव गोसो होगोन। कन्या राशि। बायदि हाबा मावनायाव मुखुब जाना थागोन। नोंथाङा देहाखौ जोबोरैनो मेंखांनाय मोनगोन। तुला राशि। जिउनि थांखि लानायाव फैमाल जानो हागौ। सुजुनाय सिमांफोरा गोजान आनज्रायलांगोन। वृश्चिक राशि। फिसा बाथ्राखौ लानानैनो सोरजोंबा नांलायलायनो हागौ। अहंकारावनो सोमोन्दोआ गावस्रागोन। धनु राशि। नखराव नांथाना थानाय जेंनाफोरा जोबस्रांलांगोन। सुख सान्तिजोंनो साना बारलांगोन। मकर राशि। थांखिखौ जाफुंसार होनायाव गोबां थुलुंगाखांनाय फैगोन। नोंथाङा बायदि सिमां सुजुगोन। कुम्भ राशि। गोजौ सोलोंथाइ लानायाव गोबां हेंथा सोमजिनो हागौ। गोसोखौ असान्ति मोनबाय थागोन। मीन राशि। गावनि लाजिनायावनो गोसोनि बाथ्राखौ बुंथिनो हानाय नङा। गोसोआ उसुखुथु जाबाय थागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां। माय सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालिया लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडि र'डजों थांग्रा वार्ड नं 4आव माय सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालियाव डे केयार, नार्सारि, LKG, UKGनि थाखाय मुं थिसननाया सोलिगासिनो दं। बे माय सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालियाव फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय गोबां सुबिदाफोरबो दं। अब्ला नोंथाङा माखौथो नायबाय थाखो? नैबे माय सथा स्कुलाव नोंथाङा नोंथांनि उन्दै गथ'साफोरखौ मुं थिसननो थाखाय साखाफारा जादो। माय सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालियाव नोंथाङा थोंजोङै खौरां लानो थाखाय 8099887781 नङाब्ला 9531281982 बे मबाइल नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।